साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफाननिफ्राय ओंखारदों गोबां हाजार साख्रिनि थिसनथाय दिनैनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास खालामनायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन रेल बिफाननि बे साख्रिनि थिसनथायाव अनलाइननि गेजेरजोंबो एप्लाइ खालामनो हागोन रेलवे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा गावबा गावनि मबाइलजोंनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नर्थार्न रेलवे बिफाना साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावबाय rrcnr.org वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन रेल बिफाननिफ्राय 3093 साख्रिनि थिसनथाय ओंखारदों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास खालामनायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे ITI उथ्रिनाय फोरमान थानांगोन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि बैसोआ 15 निफ्राय 18 बैसोनि जानांगोन एप्लाइ खालामनायाव नोंथाङा 100 रां हरनो नांगोन नाथाय जायफोर ST SC आइजोफ्रा जेबो रां हरनो नाङा नोंथाङा एप्लाइखौ माबोरै खालामनो हागोन एप्लाइ खालामनो नोंथाङा गिबियावनो rrcnr.org वेबसाइटआव थांनो नांगोन बेनि उनाव एप्लिकेशन लिंकआव क्लिक खालामनांगोन बेनि उनाव मोनसे गोदानै पेज फैगोन बेवहाय नोंथाङा नोंथांनि होनो गोनां डाटाफोरखौ होनांगोन बे गोदानै फैनाय पेजखौ गासैखौबो आबुं खालामजोबनांगोन फर्म आबुं खालामखांनायनि उनाव नोंथाङा एप्लाइ खालामनायनि 100 रांखौ हरनांगोन बेनि उनावनो एप्लाइ साबमिट खालामनो हागोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमाया